हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा रेलवेनिफ्राय साख्रि ओंखारना फैगासिनो दङ दै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गासै 85,000निबो बारा जागोन होननानै बेखौ जोङो खोनानो मोननाय जादों दै आरो जोंहा नटिफिकेसना बे मासाव नङाबा नभेम्बरनि फार्स्ट उइकआव फैनायनि गोबां चान्स दङ दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखा नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे खाबु जागोन नोंथांमोना साख्रिखौ लानो हागोन रेलवेनिफ्राय फैनाय साख्रिखौ आरो साख्रिनि भेकेन्सिखौथ' मिथिखाबाय 85,000सो जागोन होननानै बेखौ जों माने निउसफोरनि गेजेरजोंबो माने दायो रायलायबाय थानाय जादों नालाय दा बेखौ मिथिनानै मोननाय जादों दा बेनिखायनो बे साख्रिखौ बे रेलवेनि बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आं बेफोरनि बागै खोन्थाहरखानो सानदों जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो माने रेडि खालामनो हायो माने फरायखानो हायो आरो नोंथांमोना दा बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय आंथ' सानखायो नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे मोजां खाबु होननानै आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो बेबायदिनो माने भिडिअ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जोंहा RRBनि दाखालि जोंहा ग्रेजुवेट लेभेलनि ओंखारबाय बिनिफ्राय आन्डार ग्रेजुवेट लेभेल जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखाय जोंहा बे NTPCनि साख्रि ओंखारना फैदों बेखौथ' मिथिखादों नाथायबा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बे 3,000 बेसेबांबाल' दंमोन आरो बे हायार सेकेन्डारि लेभेलनिया बेनिफ्राय जोंहा ग्रेजुवेट लेभेलनिया 8,000 बेबायदि भेकेन्सि दंमोन नाथायबा बे भेकेन्सिया बारायखागोन दै जेनेबा जोंहा बे हायार सेकेन्डारि लेभेलाव 3,000नि एसे बारा जोंहा भेकेन्सि दं नालाय दा बे 3,000ल' भेकेन्सि जानाय नङा बेयो बारायखागोन बे 5,000नि बारा नङाबा 6,000 बेबायदिया जाहैखागोन दै जोंना माने दाख्लै बावै जिखिनि माने रेलवेनि साख्रि ओंखारना फैदोंमोन ना दा बे ALP बायदिसिना साख्रि ओंखाराखैमोन होनबा बे रेलवेनि जायफोर बिथांमोना ITI लानाय बिथांमोननि थाखाय भेकेन्सि फैयाखै होनबा दा बे भेकेन्सिया जोंहा बारायजोबदों आरो 50%सोआनो बारायदों होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो दा बेनिखायनो जों बेखौबो हमनानै लानो हायो दा बेनिखायनो हायार सेकेन्डारि लेभेल आरो बे ग्रेजुवेट लेभेलनि साख्रिनि भेकेन्सियाबो 40%, 30%, 50% बेबायदि बारायगोना चान्सआ दङ दा बेनिखायनो जायफोर एप्लाइ खालामाखैबा साख्रिखौ एप्लाइ खालामना लानाया जोबोद मोजां दै जायफोर NTPCनि बे ग्रेजुवेट लेभेल हायार सेकेन्डारि लेभेलखौ एप्लाइ खालामाखैबा साख्रिनि भेकेन्सिया खम होननानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबोनो जाबाय आरो लास्ट डेटआ नै जोबलायलांबायसो दां दा बेथ' जाहैबाय बे NTPCनि बे ग्रेजुवेट लेभेल आरो माबा बे आन्डार ग्रेजुवेट लेभेलनिया दानिया फैदो जोंहा मेट्रिक पासनियासो खोथाया जोंहा ओंखारना फैदों दै जोंहा ग्रुप डिनि भेकेन्सि ओंखारना फैसिगोन आं नोंथांमोननिसिम दहायनो बुंखाबाय 85,000सो साख्रिनि भेकेन्सि दं एबा फैगोन होननानै जों बेखौ खोनानो मोननाय जादों दै दा बे NTPCनि बे ग्रुप डिनि भेकेन्सिनि थाखाय मेट्रिक पास जानाय जानांगौ दै दा बेनिफ्राय भेकेन्सिया माखासे बे ITI पास जानाय बिथांमोननि थाखायबो थागोनदां नाथायबा ओरैनोथ' नायोबा बेहाय बे ग्रुप डिनि साख्रिनि थाखाय मेट्रिक पास जानाय एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोननि थाखाय बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां बियो दा बेनिफ्राय नटिफिकेसना माला फैगोन आं बेफोरखौ एसे मोजाङै नोंथांमोननिसिम खोन्थाहरखानो सानदों जोंहा केलेन्डार होनाय दंखायो नालाय साख्रिनि भेकेन्सिया जोंहा माला फैगोन बियो दा नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन ने बे जोंहा केलेन्डारैनो जोंहा एडभार्टाइजमेन्ट फैदों दै नोंथांमोना नायनो हागोन नैबे बुस्थुखौ नायबानो जाबाय जुलाइ सेप्तेम्बर मासाव जोंहा NTPC माने नन टेक्निकेल पपुलार केटेगरिसनि बे ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेल माने आन्डार ग्रेजुवेट जायफोर हायार सेकेन्डारि पास जाबाय नोंथांमोना बे NTPCनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो बेनि एडभार्टाइजमेन्टखौ माला फैगोन होनना बुंदोंमोन जुलाइ सेप्तेम्बर मासाव फैगोन होनदोंमोन दा जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ सेप्तेम्बर मासाव ओंखारना फैखादों दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोनबाय दा बेनिखायनो जोंहा नैबेहाय नुबाय जानांगौ नोंथांमोना लेभेल 1नि भेकेन्सि माने लेभेल 1 माने ग्रुप डिनि भेकेन्सि दै दा बे ग्रुप डिनि मेट्रिक पासनि जायफोर जानानै दं मेट्रिक पास जायफोर नोंथांमोना पास जानानै दं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे लेभेल 1 एबा ग्रुप डि होननानै जों बेखौ मिथिनानै मोननाय जायो जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ माला फैगोन ना बेहाय जोंहा केलेन्डाराव होनाय दंखायो अक्ट'बर डिसेम्बर मासनि गेजेराव जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ फैगोन दा बेनिखायनो जोंहा दा अक्ट'बर मासावनो जोबनो थांगासिनो दङ जोंहा बे नभेम्बर मासावनो जोंहा बे अक्ट'बरनि लास्ट उइकआव फैयाबा बे नभेम्बर मासावनो जोंहा नभेम्बरनि बे फार्स्ट उइकआवनो फैखागोनखा एडभार्टाइजमेन्टआथ' दा बे एडभार्टाइजमेन्टआ फैसिगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनो दायो इउटुबाव एसे सार्च खालामना नायबानो जाबाय बे ग्रुप डिनि बे साख्रिनि थाखाय बे RRB ग्रुप डिनि साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सिलेबासआ मा बेखौ नोंथांमोना नायनो हागोन इउटुबाव थांनानैबो नोंथांमोना माने एसे नायनो हागोन आरो माबायदि लेभेलनि कुइसना फैयो प्रिभियास इयार थांनाय सिगां बोसोरफ्राव माबायदि कुइसनफ्रा फैनाय बेफोरखौ एसे मोजाङै बिजिरग्रोनानै नायग्रोदो बिनिफ्राय फरायनायखौ स्टार्ट खालामबानो जाबाय मानो होनोबा जोंहा एग्जामा फैगोन बोसोरनि एप्रिल जुन जुलाइ बे मासाव जोंहा
एग्जामा जागोन होननानै बेखौबो जोङो खोनानो मोननाय जादों। दा बेनिखायनो टाइम बायदियैनो जागोन आरो एग्जामा एसां मानि लेट जानाय नङा। सिगांनाथ' बोसोरसे बेबायदि नेनांगौ जायोमोन रेलवेनि साख्रिनि बे एग्जामा, नाथायबा देग्लाय बोसोराव बेबायदि जानाय नङा एबा एबारनिफ्राय बेबायदि जानाय नंलालै। जोंहा माने केलेन्डार होखालायबाय नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो फरायनायखौ एसे गोसो होनानै फरायखादो। जुदि नोंथांमोना रेलवेनि बे ग्रुप बिनि साख्रिखौ लानो सानदोंबा कम्पिटिसनाथ' जोंहा बिराद बारा जाबाय नालाय। दा बेनिखायनो मेट्रिक पासल'सो नांगौ नालाय। दा बेनिखायनो गोबां मानसियानो साख्रिखौ एप्लाइ खालामगोन आरो बिनिफ्राय साख्रिनि भेकेन्सियाथ' जोबोद मोजां बुरजा फैगोन। 85,000 बेबायदि फैगोन होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों। फैयोबा जोबोद मोजां जागोन। दा बेनिखायनो गोसो होनानै फरायलायबानो जाबाय। आं बेखौ नोंथांमोननिसिम माने आपडेट हिसाबै लाबोनाय जाबाय आरो। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ गासैबो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। भिडिअ बानायैया एसे गोबावबो जाबायमोन, ओरैनो बानायनाय जायाखैमोन, रेस्ट लानाय जादोंमोन आरो। दिनैनिफ्राय नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हासिगोन। माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।